बे थाखा थफ्लाया नोंसिनि थाखाय गिदिर बाथ्रा नङा थाखाया दिनै दं गाबोन गैया नंगौना नङा नाथाय बे मोनसे प्लेटफर्म बे मान सन्मानखौ जे मोननो हादों बेसे गिदिर बाथ्रा बिमा बिफा आखाइ हमना हो मदद होनांगौ नंगौना नङा आं जागायजेनसै इन्टारभिउ दै मोदोमा जाहाथे लोगो मावा टिभि नायगोन ना नाया नोंसोरलाय टिभि दं गैया कारेन्ट दंना गैया न' लाइन गैया आयो जारलायाथ' जाबाय दाना दे आं ओरैसो बुंदों आच्छा नोंनि मुङा मा मुं मिसुन्दरी बसुमतारी मिस दीप्ता बसाले नोंना मिस मीना नार्जारी नोंना मिस रुमजाली दैमारी नोंना मिस सिमी नार्जारी नोंनालाय मिस करिना नार्जारी थैंक यू आखाइ हमना हो बिराद मोजां बाथ्रा गावबा गावनि दायो हिंसि लागोनब्रा दायो गावबा गावनि मुंखौसो बुंनानै लानो हादों बिराद मोजां बाथ्रा नङाबा जोंना गामि गफान मानसियासो लोहो मावना बांग्रि मावना बिराद साहस दं अके भेरि गुड आच्छा नों मा थाखोआव फरायो क्लास 6 ल' बिराद उन्दै नोंलाय आबा 6 नोंबो 6 नोंलाय क्लास 7 नोंहा 7 एसे देरसिनबाय नोंहालाय क्लास 7 नोंहालाय क्लास 6 नोंसो एसे देरसिन जानांगौ ना नोंहालाय 6 बा 6 आरो 7 नि गथ'फ्रा जे बे जौसाङाव मान सन्मानखौ लाखिनो हादों बिनि थाखाय जोरदार तालियाव बे थाखानि थफ्लाखौ गथायनायनि सिगां मोनसे बाथ्रा बुंगोन फंनैसो बुंनो थिनखादोंना आरो बिनिफ्रायथ' प्रग्राम गैखालाना बेनो जोबथा एसे बिसोरना बिसोर जागोन ना नङाबा बिनिफ्रायथ' गैला दस्रा प्रग्राम गैला आंहा बिदि मोजां मोननायानो गोसो उसिफावजोब्बाय मा रावजों फोरमायबावनो नै बे थाखा थफ्लाया गिदिर बाथ्रा नङा दिनै नोंसोर बेयाव फैनानै कम्पिटिसना माखौ होनो बादायनाया माखौ होनो नोंसोरो बिसोरनि गियानखौ मोनबाय मोनदों ना मोनाखै मोनबाय ना नोंसोर एसे गिनाय मोनदों आच्छा गियाखै एसे गिनाय मोनो नामा गियाखै आं मानोथो गिनांगौ खिन्थु जोङो अनेक माने रियेलिटि श' जों नायो टिभि प्रग्राम नायो बै जों मासुम नार्जारिमोनखौ बुङो ना मासुम नार्जारिनि जा बर'फ्रा बिराद आवगायबायनो खिन्थु बिसोरबो गामिनि बेबायदि बे जौसांखौ नागारनानै बे प्लेटफर्मखौ नागारनानै डाइरेक्ट दिल्ली बम्बेआव बिसोरबो थांनो हायाखै जोंनि बे फिसाफोरनि जोंनि बे अनसुलि अनजालिफोरबायदि बै मासुम नार्जारि प्रणिता मोनहाबो अबेबा फिसा फांसनखौ गागोरदों अबेबा गामि लेभेलाव कम्पिटिसनखौ बादायग्रोदों बिनिफ्रायसो गिदिराव थाङोना थिग बेबायदिनो जाहाथे जोंनि बे गथ'फ्राबो जोंनि फिसाफ्राबो बे जाहाथे लामाखौ लानो हायो नङा होमबा आरो देरसिन बाथ्राया जाहैबाय नोंसोर बे फांसननि गेजेरजों कम्पिटिसनखौ दिनै मिथिबाय कम्पिटिसना बादायलायनाया मारै जायो गियान मोनबायना बे गियानासो कौटि थाखाजोंबो नोंसोर बे गियानखौ बायनो हागोन नामा नोंसिनि रोंनायखौ नोंसिनि गियानखौ नोंसिनि सोलोंनायखौ जों थाखा फैसाजोंबो बायनो हाया गतिके बिराद मोजां हाबाफारि लादों आदा फाजा बिथांमोनहा जा कलेन बसुमतारी बिथांमोनहा बेनि थाखाय आरोबाव
बे मेला खुंफुंगिरि बिथांमोननो रोजा रोजा साबायखर बावनानै बे देरहासार मोसागिरि बिथांमोननो नैबे थाखानि थफ्लाखौ नोंथांमोननि बयनोबो जाजमेन बिथांमोननि बयनोबो मेला कमिटिनि बयनिबो मदद आरो हेफाजाब लानानै बे थाखानि थफ्लानि बस्थाखौ आं गथायनो आवगायबाय आखाइ खमनानै ज' माथो दे फट'खौ दे ओमफ्राय बिराद सुन्दर जोब्बाय दानिया बयखौबो सन्मान होलांदों आरो खुलुमना थांदों आंखौ होग्रोदो आंखौ आराम सन्मान होलांदों आरो जों सोलोंनांगौ माखासे आखल आखुफोरखौबो सोलोंनांगौ ना होमबा दे आंना जोब्बाय आखाइ खबदो साबायखर थाबाय बिथां सारनिसिम हाबाफारिखौ मावफुंनायनि थाखाय दानिया फैदों नैथि बान्थायाव आरो बे नैथि बान्थायाव दङ जोंहा गासै 7,000 रां एबा 7,000 आरो बे बान्था होनाय हाबाफारिखौ होनो थाखाय आं खावलायनो नागिरदों जोंनिनो खुंफुं आफादनिनो गाहाय नेहाथारि मानगोनां अनिल बसुमतारी सार बिथांखौ दा दङ जोंहा बे नैथि बान्था मोननो हानाय हानजानि मुङानो जाहैबाय रंगिना ग्रुप फ्रम गोरोबासानिफ्राय बिथांमोनखौ आवगाय होनानै गावनि बान्थाखौ नाजावनो गुरै खावलायबाय सेबेरांनि बे नैथि मोसाखावरि बिथांमोना दिनै खुंफुं आफाद हिसाबै बिथांमोना दायित्व हिसाबै जोंनो होबाय आरो दिनै बे रखम जिहेतु बिराद मोजां जालांदों आरो खुंफुं हिसाबै बिथांमोना मोजां बिराद मोजां सायख'नानै होलांगोन नाथाय बिनिफ्राय साबसिन हामसिन एसे खालामलांनो नांगौ आरो खालामबाय थानांगोन दिनै बयबो जाहाथे जेरैबायदि मोसाखावरि जादों बा माबा मोनसे खुंफुं आफाद जादों बिथांमोनजोंनो लोगोसे जों दिनै बिराद मोजां माने माबालांनो जा बेवहाय जोङो मा खालामनो दा माने माबा हिसाबै आं दिनै बांगाल हिसाबै हिसाबै आं बिथांमोननो नैबे प्राइजखौ रिलिज खालामनो बेखौनो आङो बिथांमोननो आं बांद्राय बुंबाय थाला आरो बेखौनो आं बिनिफ्राय साबसिन हामसिन आरो जाहाथे मोसालांगौ आरो गावसोरनि माखासे बुस्थुखौ माने एसे नाजानानै गावसोरनि माबाखौ मोसानाय माबानिखौ एसे जाहाथे माने नाजालाङो बिदिनो आफादनि हिसाबै आङो रायजो होननानै आं बुंनो साबायखर बिथां सारनिसिमबो दानिया जों फैदो दानिया थामथि बान्थायाव आरो बे थामथि बान्थाखौ होनो थाखाय एबा थामथि बान्थाखौ राननो थाखाय जों खावलायनो नागिरदों जोंनिनो सामथाइबारि
BCDC Chairman Mangrang Kolan Bosutari Sar बिथांखौ बे थामथि बान्थाखौ थाखाय गुरै खावलायबाय दानिया दङ जोंहा बे थामथि बान्थायाव नोंथांमोननि सिगाङावनो गसंनानै थानाय बे जोंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन जायमोननि मुङा जाहैबाय फुंबिलि ग्रुप बिथांमोना मानिकपुरनिफ्राय आरो बे बान्थायाव दं जोंहा गासै 5,000 रां गिबियावनो आंनि मोनाबिलि समनि आंनि अननाय आरो मोजां मोननाय साफ्रोमनोबो जासिहरनाय जाबाय खोब गोजोनथाव बाथ्रा दिनै जोंनि हानजा मोसाखावरि बिथांमोननो सेथि आरो थामथि नैथि आरो थामथि दिनै दा थामथि बान्था होनायनि हाबाफारि आंनो बिबान होनायलाय आङो बिबानखौ होनो दा आङो रेडि जाबाय दा बिनि सिगां आङो माखासे खोथाखौ आङो खावलायनो सानदों दिनै दहाय सिगांनि बिबुंथिगिरिफ्रानो खावलायलांबाय दिनै बिथांमोननि थाखाय दा फंबाय बिनानाव फिसानि समान बिथांमोननि थाखाय नैबे बान्थाया गिदिर बाथ्रा नङा बिथांमोननि जेनाखि इयुनाव जाहाथे बिथांमोना गोजौ फारसे जाहाथे बेबायदि मोसानाय हाबाफारियाव जाहाथे गोजौ फारसे आवगायलांनो हाथों बेखौ आङो आनान गसाइनि खाथियाव आरज गाबग्रोनाय थाबाय आरो बिथांमोननि बे फिसाफोरनि जाय बिमा बिफा गारजेन बिथांमोना जाहाथे बिथांमोन नैबे फिसाफोरनि इयुननि थाखाय जाहाथे गोजौ फारसे दावगालांनायाव जेनाखि बाहागो लानांगौ दैदेननांगौ जाय बा जोथोन लानांगौ बे हिसाबै बिमा बिफाया जाहाथे नांगौ रोखोमनि जाहाथे बाहागो लानानै नैबे फिसानि समान जेनाखि बिथांमोना दिनै जेनाखि नैबे दिनैनि गेजेराव बिथांमोना बान्था मोननायनि गेजेरजों जाहाथे गोजौ फारसे आवगायलांनो हायो आं बेखौसो गार्जेनफोरनिसिम खावलायनाय जादों मानो होनब्ला फरायनायजों लोगोसे जोङो बायदिसिना खेला दुला बा मोसानाय मुसुरनाय बा गुबुन गुबुन आयदायाव जोङो नैबे फिसाफोरखौ जोङो बाहागो लाहोनांगौ आरो बे बाहागो लाहोनायाव बिमा बिफा एबा गार्जेनआ जथेस्थ' बिबान लानांगौ बेखौसो आं खावलायनाय थादों दा आङो नैबे फिसानि समान बिथांमोननि मुंखौ आङो साफा आं मुंखौ खालामनो एबा मुंखौ आं मिथिनो नाजादों श्री बिदाव बसुमतारी श्री फुलिप दैमारि श्री हादरमा नार्जारि नानि मिस चन्द्रा बसुमतारी नानि मिस फुंबिलि बसुमतारी नों मा क्लास मुङा मा मिस रना बिराजा नों मा क्लास 3 गोजोननाय थाबाय दा बिदिनो गोजौ फारसे जाहाथे इयुनाव जौगालांथों बे हिसाबै आङो इयुन असिला लानानै बे जोंनि फिसानि समान जेनाखि हानजा मोसानाय दा बिथांमोननि बान्थाया जाहैबाय 5,000 बिथांमोननो आङो नैबे 5,000 बान्थाखौ आंनि आखाइजों गथायनाय जासिगोन गोजोननाय थाबाय बिथांमोना हानजा मोसानायाव थामथि बान्थाखौ मोननो हाबाय आरो बिथांमोनहा जाहाथे इयुनाव गोजौ फारसे बिदिनो मोसानाय दिन्थिनानै जाहाथे जोंनि बुहुमाव गेरेमसा महर लानो हायो बिथांमोनखौ खावलायनाय थाबाय गोजोननाय थाबाय साबायखर बिथां सारनिसिम
दानिया फैदो हानजा मोसानायनि उनावहाय नैबे मोनसे हाबाफारि एबा नैबे मोनसे आयदा बे आयदायाव दङ जोंहा सिंगेल एबा डुएल बे मोननैखौ खेबसेनो जयैनो नायनाय जादों बेनि रिजाल्टखौ खेबसेनो होनाय जादों दा बेनि थाखायनो बेवहाय साथाम एबा मोनथाम हानजायारि बान्थाखौ मोननो हादों सेथिनिफ्राय थामथि दा बे बिथांमोननि मुंखौ गाबज्रिनाय लोगो लोगो जों जौसाङाव गाखोफैयो बिनि थाखाय गुरै खावलायदों जों गाबज्रिहरनो नागिरदों गिबियाव मिस नवनिता आरो बिथांनि लोगो इन्दिरा बिथांमोना साम्फानिफ्राय बिथांमोनखौ जौसाङाव गाखोफैनो थाखाय गुरै खावलायदों बेनि उनाव आरोबाव दंबावो मिस ज्योतिका आरो जोंमा बसुमतारी फाटगाव सालगुरि बिथांमोनखौ जौसाङाव गाखोफैनो थाखाय गुरै खावलायदों बेनि उनाव दंबावो आरो सासेबाव मिस लाखिमणि ब्रह्म फ्रम गलागाव बिथांखौबो जौसाङाव गाखोफैनो थाखाय गुरै खावलायदों मिस लाखिमणि ब्रह्म गलागावनिफ्राय बिथाङा गैयाब्ला दोनथ'नाय जासिगोन जेखियानो जाया मानो दानिया जोङो सेथि बान्था होनायनि हाबाफारियाव आगान सुरदों आरो बे हाबाफारिखौ मावनो थाखाय आं गुरै खावलायनो नागिरदों जोंनिनो बे जोंनि सामथाइबारि प्राइमारि बिपिएफनि गोदानै दाजानाय एबा गोदानै बिबान होजानाय जेनेरेल सेक्रेटारि मानगोनां करुणाकान्त ब्रह्म सार बिथां दा बिथांखौ दिनैनि बे सेथि बान्थाखौ होनो थाखाय गुरै खावलायनो नागिरदों आरो बे सेथि बान्थायाव दं जोंहा मिस ज्योतिका आरो जोंमा बसुमतारी बिथांमोना फाटगाव सालगुरिनिफ्राय आरो बेहाय दङ सेथि बान्थायाव जोंहा 7,000 एबा 7,000 रां बान्था मिस ज्योतिका आरो जोंमा बिथांमोनखौ गावनि बान्थाखौ नाजावनो थाखाय गुरै खावलायनाय गिबियावनो आं बयनिसिमबो खुलुमनाय जासिबाय नैबे सेथि बान्थाखौ आंखौ होनो थाखाय खावलायनायनि थाखाय आं बेखौनो बुंनो सानदों गिबियावनो जोंनि बुंथिगिरि बिथाङा जिबायदि बुजायलांबाय दा बे हिसाबै आं बुजायनांगौ बायदि आं जेबो सानाखै ओंखायनो जायनाखि सेथि बान्था मोननो हादों बिथांमोना जे जों बयनिख्रुइबो बांसिन रोंबाय आरो बिनिफ्राय जों सोलोंनांगौ गैला जाहाथे बेखौ साना गोजौनिफ्राय गोजौ थाखोसिम थांनो हायो आं बेखिनिखौनो बुंनानै आंनि दिनैनि बे सेथि बान्था होनाय हाबाफारिखौ आङो बिथांमोननो गथायनो सानदों दा बिथांमोनखौ आं आबादनि थाखाय खावलायदों मानांगारि नोंना मिस जोंमा बसुमतारी मिस ज्योतिका बसुमतारी थैंक यू गामिया मा नाम सालगुरि नोंनिया एखे ना कालिबो सालगुरि मा क्लासाव फरायो नोंनिया 9 नोंनिया 8 आरो बेनिफ्राय बांसिन एसे सोलोंनांगोन गोजोननाय थाबाय बाइक खुलुमनानै थेंक इउ दानिया फैदों नैथि बान्थाया आरो बे नैथि बान्था होनाय हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय आं खावलायनो नागिरदों बे खुंफुं आफादनिनो गाहाय आफादगिरि मानगोनां फिलेन चन्द्र बसुमतारी सार
दानिया फैदों नैथि बान्थायाव दङ जोंहा मिस नवनीता आरो बिथांनि लोगो इन्दिरा बिथांमोना साम्फानिफ्राय बिथांमोना नैथि बान्था मोननो हादों आरो बे नैथि बान्थायाव दङ जोंहा गासै नगद 5,000 रां एबा 5,000 सिबिनां रायजो राजा नोंथांमोन दिनै बे दुवेल डेन्सआव नैथि बान्था मोननो हानाय जोंहा साम्फानिनो आबै नवनीता बसुमतारी इन्दिरा दैमारि दुवेल डेन्सआव बिथांमोना नैथि बान्था मोननो हादों आंबो दहाय नुफेरनानै गोमोदों बिसोर मोसानायखौ दाख्लैनिफ्राय आं सम मोनाखै नायनो खिन्थु दिनै नायनो हास्थायथारनानै फैनानै गोजोननाय मोनदों बिथांमोननि मोसानायखौ सौजायो सानैखौबो साबायखर थाबाय बेनिफ्राय साबसिन हामसिन मोसागोन आरो गोजौ थाखोआव थांनानै जाहाथे आरो बान्था लाबोनो हाबावगोन बेखिनिसिम मिजिंथिनानै आं दिनै बे 5,000 रांखौ आंनि आखाइजों होनो नाजाबाय गोजोन्थों फट' बे गांनिबो नङा गांसे गोजोननाय थाबाय साबायखर थाबाय बिथां सारनिसिम दानिया दङ जोंहा थामथि बान्थायाव आरो बे थामथि बान्थाखौ होनो थाखाय जों खावलायनो नागिरदों मान होनो गोनां बे ओनसोलनिनो सासे समाज सिबियारि लोगोसे सासे फोरोंगिरि हिसाबै बिथाङा दङ बिथांनि मुङानो जाहैबाय मानगोनां समान औवारि सार बिथां दा बे थामथि बान्थायाव दं जोंहा मिस लक्ष्मी ब्रह्म आरो बे थामथि बान्थायाव दं जोंहा गासै 3,000 रां आसा दिनैनि बे साम्फा ओनसोलाव एबा नैबे फिल्डआव खुंफुंनाय हारिमु सिबियारि खुंफुं आफाद मान होनो गोनां आफादगिरि आरो नेहाथारि लोगोसे चिरां डिस्ट्रिक्ट आर्टिस्ट एसोसिएशननि नुजाफिननो हानाय गाहाय सेक्रेटारिजों लोगोसे साफ्रोमबो बिबानाव थानाय बिथांमोन दा समा गोबां जाबाय नङा होमबा दा बेनिखायनो आङो साफ्रोमबो नायगिरि आइ आफा बिदा फंबायनोबो आङो हर गेजेर जाबाय हर गेजेर बाबेनबाय थेवब्लाबो आङो नोंथांमोननो गिबि गिबियावनो आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो मोजां मोननायखौ जासिग्रोबाय दा बान्था राननाय जिथु हाबाफारि दाखालिनिफ्रायनो बिथांमोना जिथु बादायनाय बे बादायनाय हाबाफारियाव बाहागो लाबाय थादों दा फैनानै दिनै जोबथा बादायलायनाय आरो बे जोबथा बादायलायनायावनो बान्था राननाय हाबाफारिखौबो लाफादों दा बेखायनो जोबथारनायाव आंनो सिंगेल डेन्स एबा डुवेल डेन्सनि 3,000 बान्था राननाय हाबाफारि बेखौ आंनो आखायाव होदों दा बेखायनो आङो जोबथारनायाव आङो बे बान्थाखौ होनानै आं बिदाय लानो नागिरदों दा बान्था मोनगिरिनि मुङा मामोन नोंनि मुङा मा लुकिमणि ब्रह्म फरायो क्लास 4 गामि गरागाव बिराद उन्दै क्लास 4 आव फरायो बांद्राय गोजाननिबो नङा जोंनि नैबे सिदलानिनो होनजायो गरागावनि दा बे रोखोम जोंनि सिदलानिफ्रायनो बे रोखोम बान्थाखौ नाजावनो हादों बैसो उन्दैबाबो खोब माने गोजोनथाव बाथ्रा आङो मिजिंथिदों इयुनाव बे नानिया गावनि मोसानाय एबा नाजानायजों माने दावखोलांबाय थागोन बेखौ आङो दिनैनि बे हरनि समबाबो इसोरनिसिम आङो बे बिनानावनो इसोरा जाहाथे बेखौ गोजौ फारसे लांबाय थाथों होननानै आङो इसोरनिसिम आरज गाबबाय दा बेनिफ्राय आङो नैबे बान्थाखौ होनानै आंनि हाबाफारिखौबो फोजोबनो आं आखायाव लाबाय साबायखर थाबाय बिथां सारनिसिम बे हाबाफारिखौ मावफुंनायनि थाखाय
फैयै फैयै आरोबाव जोंहा हाबाफारि दंबावो फैयै फैयै जोंहा आरोबाव हाबाफारि दंबावो बे हाबाफारिया जाहैबाय जोङो साबायखर बावनाय आरो बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय आं खावलायनो नागिरदों मान होनो गोनां जोंनि खुंफुं आफादनि गासिबो देरहानाय बादायारि बिथांमोनखौ फिन जौस्राङाव हांख्राय हरदों साफ्रोमबो बादायारि बिथांमोनखौ जौस्राङाव साफ्रोमबो देरहासार बादायारि बिथांमोनखौ जौस्राङाव गाखोफिननो थाखाय गुरै खावलायदों जाय बादायारिया देरहादोंमोन एबा बान्था नाजावखांबाय बे बान्था नाजावखांनाय साफ्रोमबो बादायारिखौ फिन जौस्राङाव गाखोफिननो थाखाय गुरै खावलायहरदों बे समाव जोंहा आरोबाव मोनसे हाबाफारि दङ बे जाहैबाय साबायखर बावनाय बे हाबाफारिखौ जोंनि खुंफुं आफादनि गाहाय आफादगिरि मान होनो गोनां कुलेन चन्द्र सार बिथांखौ मावफुंनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय गिबियावनो दिनैनि बे जोबथा थाम राउन्ड बा फाइनाल बादायलायनायाव नुजाफैनो हानाय नायगिरि रायजो राजा नोंथांमोन आंनि बिदा फंबाय आरो चिरां डिस्ट्रिक्ट बर' आर्टिस्ट एसोसिएशननिफ्राय नुजाफैनो हानाय आफादगिरिजों लोगोसे नेहाथारि आरो सोद्रोमा नोंथांमोन आरो चिरां डिस्ट्रिक्ट सिनियर आर्टिस्टनि आफादगिरि नेहाथारि आरो जेसेबां आफादनिफ्राय नुजाफैनो हानाय नोंथांमोन आरो नैबे दा जौस्राङाव बादायगिरिफोर देरहासार जानाय अनजालि फिसाफोर दिनै बे बादायनाय हाबाफारि जितु बान्था राननाय बे बान्था राननाय हाबाफारियाबो जोबनानै थांबाय दिनै आंनि सायाव मेला कमिटिनि आफादगिरि जानानै फंनैसो बुंनानै साबायखर बावनो थिनदों दा बेनिखायनो दाखालिनिफ्राय बादायनाय जागायनानै दिनैसिम जोबथासिम रायजो राजा नोंथांमोना दुखु खस्थ' खालामनांबाय बार अखाजों सिया नांबाय आरो जोंनि नेहाथारि जानानै थोजासे जोङो नोंथांमोननो जिरायनो थाखाय खाबु होनो हानाय जायाखै बिनि थाखाय नोंथांमोननिसिम खेमा बिनाय थाबाय मानोना रोजा रोजा रायजो राजाफोर बिथांमोननो थोजासे बेबादि जों खाबुखौ होनो हायैनि थाखाय खेमा बिबाय आरो आं बेखौ खावलायनो लुबैदों दिनै बान्था मोनगिरिफोरनिसिम खावलायनो लुबैदों गाबोन जोंहा जोबथा मेला बेवहाय जोंहा गाबोन मोनाबिलि 6 बाजिनिफ्राय नैबे जौस्रां लुंगा
बे जौसाङा गाबोननिफ्राय गैला सोनाबहा थानाय स्वच्छ भारत अभियान मोनसे जौसां दङ बेवहाय नोंथांमोनखौ जितु फैनो हायोब्ला नोंथांमोना बेवहाय अपेनलि मोसानो थाखाय खावलायखानाय थाबाय मानोना गाबोन जोबथा मेलायाव नोंसिनि दारैनो जों गामागा हाबाफारि जाहाथे जों लाखिनो हायो बिनि थाखायनो खावलायनाय जाबाय आं बारा गोबाव बुंला समाबो बारलांबाय आरो अखा बांखानि हयथ' बेखिनिखौ जोङो नोंथांमोनखौ दुखुनो सानला बाराबो बारलांबाय गाव गावबागाव न'आव थांफिननायनि सम जाबाय इयुनाव अनजालु अनजालि नोंथांमोनसे खावलायनाय जेरखम नोंथांमोना गाव गावनि गामियाव थानानै दहायनो बुंखादों कुनु मोब्लिब गैया टिभि गैया बेबादिखौ जे मोसानो नाजानानै दिनैसिम बहाय बे जौसां गाखोनानै बादायलायनानै जे देरहासार जानो हादों बेनिखायनो रोजा रोजा अनजालु अनजालि नोंसिनिसिम थोजासे साबायखर थाबाय आरो दिनै जेसेबां जोंहा सिनियर आर्टिस्ट हारिमु सेन्ट्रेल डिस्ट्रिक्ट हारिमु आफादनि नुजाफैनो हादों बिथांमोनहा थोजासे दाख्लैनिफ्रायनो खस्थ' खालामबाय आरो दिनैनि बे जोबथा बादायलायनायाव जोंहा आलासि महरै कंकर मुसाहारि दरसा गार्ल्स एमइ स्कुलनि हेडमास्टार बिथाङाबो थोजासे बे जोंनि हान्थिनायाव बे जौसाङाव फैनानै हेफाजाब होफैनो थाखाय रोजा रोजा साबायखर बावनाय जाबाय जोबथारनायाव बयनिसिमबो आङो खावलायनो सानदों जाहाथे थांफिननाय समाव मोजां मोजां थांफिनलायनो हाथों मानोना हरनि खोथा जाहैबाय निस्सय गार्जेनफ्रा दंखाजोबो बिमा बिफा जाहाथे मोजाङै गाइड खालामनानै न'सिम मोजां मोजां सहैनो हायो बेखौनो खावलायनाय थाबाय इयुनाव गुबुन गुबुन जायगाफ्राव बेबायदि बादायनाय जुदि खाबु मोनोब्ला बेफोराव सुब्रा लानानै थांनानै मुं इन्ट्रि खालामनानै बेफोरबायदि मोसानायखौ नाजानांगोन बेखौ खावलायनानै थाबाय आरो जोबथारनायाव आङो जोंनि मेला कमिटिनि नेहाथारि आरो लेङाइ आफादगिरि आरो जिसेबां सोद्रोमा दङ बिथांमोनहाबो थोजासे आंखौ आंजों लोगोसेयैनो हेफाजाब होनायनि थाखाय बिथांनिसिमबो रोजा रोजा साबायखर थाबाय जोबथारनायाव समखौ आं बारा लानो सानाखिसै मानोना थांफिननायनि सम जाबाय रायजो राजानिसिम आरोबाव आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय मेला कमिटिनि आफादगिरि जानानै थोजासे साबायखर बावनानै दिनैनि आंनि साबायखर बावनाय हाबाफारिखौ बहायनो फोजोबबाय गोजोन्थों आरो दिनैनि बे हाबाफारिखौबो बहायनो फोजोबबाय होननानै फोसावनाय जाबाय गोजोन्थों आं थांनो हासिगोन बे माबा खुंगिरिया जोंनि दिनैनि हाबाफारिखौ गासै जोंनि आफादगिरिया खालामलांबाय दानिया लाब्रा डेन्स मोसानो थाखाय गासैबो रेडि जादों लाब्रा डेन्स बिदाय दामलुथों आरो दामलुथों
Bener, tahu dia. Itu, sampai di, itu. Damai dengan kalang ini.
बिथांमोनखौ जौस्राङाव गाखोनानै रेडि थाखानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। बिथांमोनानो बैसोआव मिलायाखै बादायलायनायाव दा बादायलायनो मोनैनि थाखाय नै दा सायलागावसो ओंखारबोदों बिथांमोना। बेना 90 बोसोर माखासेना 80 बोसोर मथा मथि 100 जानो एसेल' खमसै। लक जाबाय नै गैलालाय थांलायबाय। एनाबो अनेक रोखोमनि जायो। दे जाबायसै चलो। Senarmi harus
दिनैनि हाबाफारिखौ आरो फिन खेबसेबाव फोजोबबाय होननानै आङो कमिटिनि जानानै खावलायनाय जाबाय। गोजोन्थों। माबानिबालाय ओइ सारनो हैलाय माबाया मबाइला मा बुस्थु खर' खाथबनाय माबाया खबाय मेना नैबे माबानि